प्रमद बर'आ आं नामखौनो बुंबाय डाइरेक्ट बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया। बिटिसिनि दैदेनगिरिफोर आरो बर'नि डक्टर इन्जिनियार प्रफेसार्स बर' डिपार्टमेन्टनि लेक्सारारफोर प्रफेसारफोर IAS IPS अफिसारफोर ACS अफिसारफोर APS अफिसारफोर रावबो बर' मिडियामाव फोरोङाखै। थोंजों गाज्रि बुंनो हायाब्लाबो बर' मिजिङाव होनाया मोजां होननानै सानो। इन्ट्र भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो। आरो नोंथाङा चेनेलाव जुदि गोदानै नुजाथिफैदोंब्ला चेनेलखौ जुदि अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगोनो गासैबो दैदेनगिरिफोरा गाव गावनि पलिटिकेल केरियारखौ मोजां खालामनो, गाव गावनि पाब्लिक फिल्डखौ मोजां खालामनो थाखायल' बांसिन गोसो होदों। नाथाय जोबथेसालियाव थानाय गेदेमा रन्जन दैमारि आरो बेजों लोगोसेयैनो माखासे NDFBनि केडारफोर जायफोरनाखि सोरबा सोरबाया जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनाय आरो सोरबाया NIA केसाव नांनानै थानांनाय बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय दासिमबो अफिसियेलि जेबो खामानि मावाखै। आरो बेक्तिगत भाबै प्रमद बर' बिथाङा गाव CEM जाबाय थानो थाखायसो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव दोनबाय थादों एबा सोहरदों होननानै फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव सासे बारग' NDFBआ। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो सिनायखागोन बिथाङा सोर। बुंनो थाङोब्लाथ' दा जों आसाम सरकारखौल'थ' बुंबाथ' जानाय नङा। बाहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनिबो भुल दं। जिहेतु जोंहा खौसेथि गैया, दुरबलथाया जोंहा दं। लोरबांथिखौ बिथांमोनहा नुनानै मा खालामनो हायो बे साइसआव लांदोंमोन। नाथाय जों जेबो मावहैनो हायासै। खारन जोंनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन बा भटखौ साननानैहाय दिनै गावस्रा गाव गावनि सार्थनि थाखाय गावनि फिल्डखौ फोसाबनायावसो मुखुब जाबाय। रन्जन सारनि सोमोन्दै जेबो सानखांनायबो फैयासै आरो बिथांखौ बख'नायनि लामायावबो लायाखिसै। खबरखौ मोननाय मथेथ' खुंथाय गोहोनिफ्राय बेफोरबायदि अफिसियेलि बा कर्टआव खामानि मावनाय जेबोखौनो मिथिनो मोनाखै आरो गैया। खारन उखिलफ्राबो जेन'बा खोन्थानो रोंखायाबालाय माथो मा बिसोर बिथांमोनखौलाय मावदों होननानै जों बोरै बुंनो रोंबावनो। दा बेखौ बुंनो थाङोबाथ' बिराद दुखुनांथाव। दा जोङो रन्जन दैमारि सारखौनो गार्जेन हिसाबै जुदि बर' जाथिया दिनै लुबैदोंब्ला, दा रन्जन दैमारि सारा जुदि बेफोरबायदि जोबथेसालियाव थाबाय थानांगौब्ला बर' जाथिया आरोबाव बिराद बेक जागोन। बेखौ लानानै जों एक्सल' नङा जाथि हिसाबैनो बिराद दुखुआव दं आरो बयबो दुखु प्रकास खालामदों। जों बर' गामि गामि गिदिङोब्ला जोंखौ रन्जन दैमारि ग्रुपनि हिसाबै मिथिनायखाय साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे इन्टेलेक्सुवेलफ्राबो सोङो जे माब्रै सोलिनानै दं रन्जन सारनि केसा। अब्ला जों मालाय मा फिनबावनो। दिनै जायबायदि खुंथाय गोहोआ दिनै गाव बे मा होनो बेखौ CEM नि सिटखौ गावनो लाबाय थानो होननानैसो जुदि हरखादोंब्ला, बिथांनि जानानै जों खारसोमबाय थायोब्लाबो जोंनि खारनाया जेबो खामानि गैया आरो होखानायबो नङा। जों हाजासे जों खरसा खालामनांगोन, हाजासे खरसाया जोंना दैयाव थांगोन। जों बेबायदि साननायनि लैथोआव गोलैनो गोनां जादों आरोखि। मानो होनोबा प्रमद बर'आ आं नामखौनो बुंबाय डाइरेक्ट बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया आरो रायजो राजानि खौसेथिखौ बिथाङा लुबैया। बे ससे भिडिअखौ नायनानै जोङो हमनो हायो जे आथिखालनि जिहेतु खुंथाय सरकाराव थानाय प्रमद बर' बिथांनि UPPL सरकार, बे सरकारा दासिमबो बारग' NDFBफोरनि फारसे आरो रन्जन दैमारि सारनि फारसे खुगायावल' बुंबाय थादों, नाथाय मोनसेबो प्रेक्टिकेलि खामानिखौ मावनायखौ नुनो मोनाखै एबा बिथांमोनहा गोसो जानानैनो मावाखै। दा बेखौ जोङो बे ससे भिडिअखौ नायनानै हमनो हाबाय। दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। सोरबाया रंजादों, सोरबाया गाबदों BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव। बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। गुबुन मोनसे भिडिअआव फैदिनि। जोंहा मैया 16 नभेम्बरमोन। बे 16 नभेम्बराव जोंहा गोथार बर'नि थुनलाइ जोनोम सान। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि जिहेतु बर' बिजोंनि फरायसालिफोर, बे फरायसालिफोरा दिनैहाय मानो मिरौ जिरौ जाखो आरो गोबाङानो बन्द' जाबाय, गोबाङानो आरो बन्द' जानायनि लामायाव दं। बिनि सायाव मानगोनां सासे जोंना फेस्ला फावखुंगुर मेन्डेला बिथाङा
खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनांथार खोथा फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे खोथा फोरमायदों। बिदिब्ला बिथांमोननि भिडिअखौबो नायदिनि। आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन दिनै नोंगौ जोङो बर' प्राइभेट स्कुल खुलिदों। बे प्राइभेट स्कुल खुलिनायाव जोंनि सानैसो गथ'फ्रा एसे मोजां जादों। नाथाय बे मोजां जानानै मा जानो दिनै जोङो गोबां गामियावनो गुदि फरायसालि सिफायना लानो गोनां जाबाय। बिनि जाहोनानो जाबाय प्राइभेट स्कुल खुलिनाय। नोंगौ सानैसो खुदियाफ्रा मोजां जादों, नाथाय जोङो बे मोजां जानायाव जेसेबां लाब दङ जोंहा गोबां फरायसालिखौ जोङो सिफायना लाबाय दङ, जायनि जाहोनाव जोंहा बेकार जेंनाया बारा जादों। मानो होनबा जोंनि ओनसोलाव फरायसालियानो जाबाय जोंनि इन्डास्ट्रि। दा बे इन्डास्ट्रियानो जुदि बायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन। जोंनि बे सापागुरि कक्लाबारि प्राइमारि बड' साहित्य सभानि सिङावनो दिनै गोबां गुदि फरायसालिया बायनो थांबाय दङ। बे लिस्टआबो आउट जाबाय। बे जाबाय जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आरो बिनि दुखुनांथावनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि दैदेनगिरि लिडार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ इंलिस मिडियामाव होनानै दिनै जोंनि बिजोंखौनो फोथैनायनि लामायाव। बेखायनो आं बिथांमोनखौ थोंजों गाज्रि बुंनो हायाब्लाबो बर' मिजिङाव होनाया मोजां होननानै सानो। बे थुनलाइखौ नायोब्ला जों बुंनांगोन गावबा गावनि फिसाफोरखौ थुनलाइ हिसाबै बा गावनि हारि हिसाबै गावबा गावनि राव बर' बिजोङावनो होनांगौ। आं जेब्ला शिक्षा बिभाग नायदोंमोन बिटिसि सरकाराव, अब्लानो बेखौ आं नुनानै बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जेसेबां दल संगठनफोर दङ नोंथांमोनखौबो लानानै, रिपर्टार जार्नालिस्टफोरखौबो लानानै आं सेमिनार लेंबाय थादोंमोन जे भबिष्यतआव बर' मिडियाम आरो बर' मिडियामनि स्कुला मा जानो थांगासिनो दङ। खिन्थु बै समावहाय आंनि खोथाखौ बुजियाखै। दिनै लासै लासै बेनो जाबोगासिनो दं, बयबो रियेलाइज खालामगासिनो दङ। नोङो बर' भाषा आरो बे भाषाखौ लाखिनायनिल' जुदि सिन्था खालामोब्ला, जोंनि फिसाफोरनो जुदि बिसोरो थांनानै थानो हानाय नलेज टेक्न'ल'जि जोङो जुदि बर' भाषाजों होनो हायाब्ला, अब्ला रावबो गावनि फिसाफोरखौ बर' मिडियामाव हरनाय नङा। बेखायनो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिफ्राय लानानै, बिटिसिनि दैदेनगिरिफोर आरो बर'नि डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार्स, बर' डिपार्टमेन्टनि लेक्सारारफोर, प्रफेसारफोर, IAS, IPS अफिसारफोर, ACS अफिसारफोर, APS अफिसारफोर रावबो बर' मिडियामाव फोरोङाखै। अब्ला बे मिडियामा बोरै थांनानै थानो? खार'ना मा? बेनि सायाव रिसार्च खालामनांगौ। आरो बे रिसार्च खालामनानै इंलिस मिडियामाव जि गियान मोनो, बे गियानखौ बर' मिडियामावबो मोननाय खालामनो हायागौमानि बर' मिडियामा दिनैनि दिनाव थांनानै थानांगौआ जोबोद दिगदारि जानानै दं। बे गोलावथार भिडिअखौ नायनानै जोङो हमनो हायो जे आथिखालाव खुंथाइ गोहोआव थानाय जायफोर राजा महाराजाफोर, बिथांमोना बर' हारि आरो बर' हारिनि जौगानायनि सोमोन्दै एबा जोंनि ओनसोलनि सोमोन्दै माबायदि जौगानाय लाबोगोन बिनि सायाव मोनसे सन्देहजनक जाबाय। मेनलि दा दुखु गोनांसिन बाथ्राया बेनो, जोबथेसालियाव थानाय जिहेतु रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां NDFBफोर दङ, बिथांमोनखौ माने दासिमबो बख'नो सेस्था खालामनाया मोनसे जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो गुबुन फारसेथिं बर' हारिनि जिहेतु आगोमा राव, बर' रावनि बिजों, बे बिजोङा दा लासैनो माने गोमालांनायनि लामायाव फैनायाबो जोबोद दुखुनि बाथ्रा। बेनिखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ बे बिथिङाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनबावगोन। गोजोन्थों। थेंक इउ। जय बर' हारिनि।